जिबिदाय बिथाङा जोंनि मियादि पाट्टानि हाखौ जोङो बिथांनो लिजाव होदों 10 बोसोरनि। ओमफ्राय बेखौसो जोङो जोंनिफ्राय लिजाव लानानै बिथाङा थालिर खेथि मावदों। बिथाङा जे सोरनिबा हाखौ सेनानै लानो नागिरदों बे बाथ्राया मिसलिया। ओरैनोथ' जोंनि मियादि पाट्टा हाखौसो जों थिखा होदों 10 बोसोरनि। जि बिदायाथ' जोंनि हाखौ रावनिबो हाखौ सेना लायाखै। बै जतिस बायदि मानसियासो अखान्थिखौ लाबोनो नाजागासिनो दङ। होनबा बेफोरबायदि मानसियासो बदमाइस बुंनो थाङोबा। प्रफेसार खालामनानै दिनै मानसिखौ माने नंखाय बाथ्रा फोसावनायनि थाखाय आंनि बिबुंथि बायदिबा बिथांखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै आङो बिबुंथि लाखिदों। बिथां जितु जतिस मोसाहारि बिथांनि बाथ्राखौ माने बुंनानै फोजोबनो हाया। गोदोनिफ्रायनो बिथांनि बाथ्राया मिसलिया। दिनैसिमबो बे मानसिनि मोजां सिन्था खालामनाय बिनाव गैया। मानो होनोबा दिनै जिबिदाय बिथाङा जोंनि मियादि पाट्टानि हाखौ जोङो बिथांनो लिजाव होदों 10 बोसोरनि। ओमफ्राय बेखौसो जोंनिफ्राय लिजाव लानानै बिथाङा थालिर खेथि मावदों। बिथाङा जे सोरनिबा हाखौ सेनानै लानो नागिरदों बे बाथ्राया मिसलिया। 100% मिसलिया। बेखायनो बिथांनि बाथ्राखौ जोङो माने जेसेबां गोख्रैयै हागौ बिथांनि सायाव गोख्रों बिसार लानांगौ होनांगौ होननानै आं बिबुंथि होदों। गोजोनाव फैबाय होननानै दा असान्थि खालामफैदो होननानै बिथांखौ बुंदों मा फोरमायगोन? बेबो मिसलिया खोन्था। बिथाङा दिनै फैनानै जोंनि गामि ओनसोलाव बहुद सान्थि फैदों। बे सान्थिनि थाखाय दिनै जोङो खेथि बाथि आबाद मावनानै न'आव गोजोनै जायै लोङै जिरायनो हादों। मोनसे समाव जोङो हाजिरा मोनदों। बिथाङा फैयि समाव जोङो न'आव थानो सुख मोनाखैमोन। खेथि बाथि मावनो हायाखैमोन। दिनै बिथाङा फैनायनि उनाव जोङो बेसे गोजोनाव दङ। गुबुन हारिफ्राबो दिनै हरदि हरला 12टा जा 1टा जा जोंनि ओनसोलाव फालांगि मावफैनो हादों। नोंथांमोना जास्ट माने बेखौ माबा खालामोबा बिथांमोननावबो सोंजागोन जे मुस्लिमानो जा सोरबा हारसायानो जा बिथांमोनावबो सोंनो हागोन जे दिनै जों सान्थि परिबेकआव दङना गैया। बे आं बुंनायल' बाथ्रा नङा। दा बेफोर बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला बै जतिस बायदि मानसियासो अखान्थिखौ लाबोनो नाजागासिनो दङ। होनबा बेफोरबायदि मानसियासो बदमाइस बुंनो थाङोबा। बिथाङा अपप्रचार खालामदों नामा? बिथाङा एकदम सानथ्र'हायै अपप्रचार खालामनानै दिनै मानसिखौ माने नंखाय बाथ्रा फोसावनायनि थाखाय आंनि बिबुंथि बायदिबा बिथांखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै आङो बिबुंथि लाखिदों। जोंहा बियो जोंनि निजा बिमा बिफानि सम्पति मियादि पाट्टा हा। जोङो बिथांनो जोङो रायज्लायनानै निजे मावनो हायैखाय बिथांजों रायज्लायनानै जोङो बिथांनो जोंनि हाखौ थिखा होनाय जादों। जोंहा बेयाव साबा ग्रुप दं। साबा ग्रुपआव जोंनि हाया 35 बिगा जायो। जों बे 35 बिगाखौबो जोंनो एसडिसिआ मण्डला फैनानै गावसोरनो लाबोदों। बे जतिस मोसाहारियानो बिथाङा लाबोनानै जोंनो बेखिनि हाखौ सुनानै होलांदों। बिथांमोननि हाया दा गावसिनियाव ओंखारनाया खम ओंखारदों। दा बिनि थाखाय जोंनि सायाव बहुद कमप्लेन खालामबाय दङ। बिथांमोना बहुद लफिया बिराद मालायनि धन सम्पतिखौ गावसो लुबैनानै जोंखौ बेबायदि माबायाव खोलैबाय दङ। खिन्थु जोङो जेबो बुङाखैमोन, जेबो खालामाखैमोन। नै दिनै मैयानि खौराङाव मोननानै जोंबो एसे गोसोआ दुंखांनानै जोंबो बेबायदि माबाखौ होनांगोन। होआबा नङाबा जोङो सिरि थायोब्ला जोंखौ आरो नोंसोर नारसिनबावगोन ओरै होननानै जोंबो नैबे खामानिखौ आग बारायनाय जादों आरो। ओरैनोथ' जोंनि मियादि पाट्टा हाखौसो जों थिखा होदों 10 बोसोरनि।
जि बिदायाथ' जोंनि हाखौ रावनिबो हाखौ सेना लायाखै। बिथांनि अभिजुगा नंखाय नामा होमबा? जतिस मुसाहारिनि बाथ्राया सब नंखाय। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो BComनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडिल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।